हाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मन्दिरावहाय थांनो नागिरदों। माइनावस्रि सेन्टारावहाय जोंनि आनसलिकनि बाथौ मन्दिर दं आरोना। ओमफ्राय बेयावहाय रायजोफोरजोंहाय थांनो ओंखारदों आङो आर'जआव। ओमफ्राय दा लोगोफ्रा आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो। माबायदि जायो जोंनि आर'ज लानायफ्रा, ओमफ्राय देखायलांबाय थानोसै आं। लोगोफ्रा अननानै नायलांफाबाय थादों आंनि भिडिअखौ। बिदिब्ला थांबाय थानोसै। ओमफ्राय साइकेलजों थांगोन आरोना जोङो जमा जमाहायनो, एसे गोजानानो। बिदिब्ला थांबाय थानोसै। सफैबाय जों। सिजौखौनो आन्दायसो जादों जिरायनाया।
जिरायदों जोंलाय आर'ज पार्टिफोरा नैथिं दं बाजै नैथिं दङ देउरि पार्टि आर'ज जोबखांनानै जोंहा हटेलावहाय साहा लोंनो हाबफैबाय नैथिं दं नै बाजै सानै नैथिं बाजै सासे दंबावो बाजैबो खोमसियो मा साफा जाखां आंखौ लाना नोंगौ साफा जाखां नोंसोर मा जागोन दा गुबुन जागोन जाजायो नोंसोर मा जाहैगोन जागोन गुगुनिजों पक'रि जानोसै होनबा आंनि चेनेलाव नुजोबसिगोन नोंसोरखौ ओइ आंखौ साफा नुनानै लानाङा खोमसि नुदोंमोन रायलाय नङा सानसे जिरायखाबाय जोङो मन्दिराव दिनै मा जाखोबा नै गोजा गोजानो नै माया जोना गालांखोबा आंखौ जोदोंमोन गोजा गोजा जानो फारनैथिंबो खोलाथिंबो मायाबा जोबायदां जोंना मोनफैबाय जानोसै जाबाय नै बाजैमोनाबो जानोसै घुगुनिजों पक'रि मानदे गाखिना पक'रि जानोसै बानलु होखादां बानलु गोसा दा आं न' मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय बे ससेयावनो दोनथ'नोसै मोनाबायबो खामानि मावनोसै दिनैनि थाखाय दोनथ'बाय